Welcome back to my Medium Burger YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबावबाय। ओमफ्राय नै दिनै आङो दा कार्बि आंलंनि लांहिन जायगायाव दंफैयो, लांहिन होननाय टाउनाव। ओमफ्राय सासे आदानि जिखिनि आङो नै बिनि मोनसे सिगां हाबानि भिडिअस दिन्थिदोंमोन ना, बिनि दिनै रिसेपसन दङ, आं लांहिनाव फैदों। स' बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै कि आं माबायदि दिनैनि प्रग्रामखौ बारग'लांहोयो बेखौ आङो नोंसोरजों शेयार खालामनोसै। स' लेट्स गो, आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जायफोर इन्टारेस्ट मोनो नायलांबानो जाबाय। थ'दो होमबा। Didi. Oh. Oke. Bion थाबाय दं जों. Bion थागोन बेयावनो. Wagran jauh nanti जोंहा मोगा गावनि माबा खालामो होनलाय wagran लाय मानो लाबा फैयाखै हिन्जाव गोदाननि खर'आ दिनै साजोबसिगोन बिबार बागान जादों हिन्जाव गोदाननि खर'आ दिनै बिबार बागान बानायदों ओमफ्राय नोंहा माला हाबा जागोनमोनलाय औ दे हाय बुं गासिबो माबा बुंनोबा बुंहरदो नै फट' थाबाय ओमफ्राय नोंलाय ओरै बुंहरलाय मा बुंनो गोसो बुंहर मा बुंहर हाबा जानो माबायदि मोनदों बिदिनोसै आरो थिगानो हौवा गोदाना आंनि बिदा जायो माने ओमफ्राय दे नोंसोरनो ओंखाम जानोसै जों दा नों मा हौवा गोदाननि आब'मोन नामा नै आंनि लोगोफोरखौ बुंहरदो इउटुबाव थांगोन माने बियो ओंखाम जानो लिंनानै फैलाबाय जोंखौ दिनै जों दा ओंखाम जाग्रोनोसै माने ओंखाम जानोसै आदा ओंखाम जानोसै जोङो लांहिननि ओंखाम जानायनोसै लांहिननि ओंखामखौ जानोसै Hai Lai, hai. Mana menlai nengna? Nengnya apa menlai? Yemani Nazari. Nesa muslim aslinya. Aku video ini nggak mau. Mana apa? Dua kan deh bisa deh. Kami beras kungri si mangi beras kungri angni jiwa neng lo neng sona neng yang kali sana haya berbelas saya neng tak kaya. Agar bajunya. Yang lebih bagus. Iya, unik. जोङो दा आरोबाव मोनानि ओंखाम जाबावो जों लोगोसे हिन्जाव गोदाना ओंखाम जाबावबाय जोंजों लोगोसे emang बेसेबा गिदिर नै फ्राय पस्ट नालाय बेसेबा खर' गिदिर लानो बायदो जों हिन्जाव गोदाना एसे एखे कम्पानि हां नालाय माने जों दखान बेल' नङा नालाय क'क्राझारनिफोरा दा खर' जानो मोजां मोनो माने आइ मिन बिटिआरनि मानसिफोरा आरोना नङा दे गासिबो किसुमान जायाबो जानो हागौ ओरैनो आरोना जिखुनु जाया जों ओमफ्राय ओंखाम जाबाय थानो होनबा
Dia benar deh. Anh không có ra được bây giờ mà anh muốn sao ra rồi. Em sẽ chào luôn á. Không sẽ ra được quá đi. Không sẽ ra được quá đi. Anh mà không sẽ ra được quá đi. Không sẽ ra được quá đi. Mana kalau bisa? Gimana sampai dia?